सोरनि खोथा खोनासंनानै नों आंनि खोमाखौ बुंहोदोंमोन हो बेबायदि गाज्रि खोथा बुंनानै हाबिलानि बागै नंखायखौनो मालानिफ्राय नों बेबायदि जाखौ एसेबां गाज्रि गोसोनि नों बिदानि लाइफखौनो धंस खालायनानै दा मोजां मोनबाय आंखौ बेबायदि नुनानै मोजां मोनबाय सुखु मोनबाय नोङो नाय आदा नों गावनि रायखौ आंनि सायाव होजोबनानै दोननो नाजानाङा आंखौ दाय दाहो आदा आं सास बुंदोंमोनसो बेबायदि जानो हानाय होननानै नाथाय आं बुङाखैमोन सेंग्राया बारुखेन होननानै आरो आं बुङाखै बाजैया प्रेगनेन्ट होननानै नोंसो बेफोरखौ बांद्राय बुंदों आरो आं मा बुंदों डाक्टारासो बुंदोंमोन बे मोनसे मिस्टेकनि थाखायसो बेबायदि जालांबाय नाथाय आंखौ मानो दाय होदों आंनि थाखाय बाजैया बाजादों आंथ' होखारहराखैना आंखौ मानो बुंदों नों बेफोरखौ गावहा गोरोन्थि मावखांबाय दा गोरोन्थिखौ मावखांनायखाय आंखौ बेबायदि बुंनाङा गावनि दायखौ आंनि खर' सायाव होना दोननो नाजानाङा गोरोन्थिया नोंनिसोमोन नोंनियानो जानां जा आं मोनथिगौ आंनि गोरोन्थिमोन नाथाय नों एसेबां गाज्रि खोथा माबायदि साननो हानाय गावानो हिनजावखौ होखारहरबाय गावानो रायबाय गावनो आलाय सिलाय खालायबाय दा आंखौ दाय होनो फैब्लालाय मा जागोन आदा गावानो फोथायनाय गैयामोन हिनजावखौ बेनिखायनो जानला मानला खालायनानै होखारहरबाय दा आंखौ दाय होनो फैदों गासैबो खोथा मोनथिजोबगौ आङो नों मा खालायदोंमोन हाबिलाजों बेफोरखौ दा बुंना लाब गैया आदा आंखौ दा जानला मानला बुंबाय थानाङा खर'फोरखौसो गावसिगोन बायदि मोनबाय आङो हाबिलाखौबो नागिरना मोनला फाग्ला जासिगोन आङो फाग्ला न'आवनो थाला आं बे न'आव रावबो आंनि दुखुखौ बुजिया रावबो बुजिला साननैसोल' नागिरनानै हाबिलाखौ रावबो नागिरनो थांला आंबो नागिरना मोनला फाग्ला जासिगोन आं थैसिगोनसो खोमा आङो हाबिला नों अबाव दङ मानो फैफिनला नोङो आं होखारबानो आं रायबानो नों थांनांगौ नामा बेबायदि एरसोना थानांगौ अबाव दं नोङो मानो फैफिनला नुबाय सिखिरि सना नोंनि न'नि मानसिफोरा नोंखौसो दाय होदों नुबायना नोंसिनि बाजैया बे हाबिलाया ओंखारलांनायखौ जेनेबा नोंखौसो दाय होदों नुबाय दा नोंसा बिदाया नोंखौ अनसोग्राया नोंलाय माथो बिदाखौ मोजां होनना बुंसोयोमोन दालाय माथो नोंखौसो दाय होदों नोंनि थाखायसो जादोंनो होननानै बुजिबाय दाना नोंनि बिदानि अननायखौ बेखौनोथ' आंबो सोमोनांदों बा आदाया माबायदि आंखौसो दाय होदों नुदोंना गावा हिनजावखौ होखारबो हरबाय होखारहरखांनायनि उनाव गाज्रि बुंनानै दा नागिरना मोनाखै ओंखारलायनायखाय दा आंखौसो रायदों नुदोंना माबायदि नोंनि थाखायसो दुखु मोनदों आं सना नोंहा बे न'खराव एसेबो मुल्य गैथारा नोंखौ माबा माने नों गाज्रि मोननाङा देनाय सना नाथाय फिसाफोरनि गेजेराव नोंखौ एसे आलादा बायदि ट्रिट खालायो आरो नोंखौ माबोरैबा खालायो बिसोरखौ बांद्राय अनो आरो नोंखौ एसे गुबुन बायदि खालायनाय मोनो माने नों गाज्रि मोननाङा देनाय बे खोथाखौ एसेबां सम जाबायना आं नोंसिनि न'आव थानाया माने हमनो हायोना खोथाफोरखौ एसे नों बुंलायनाङा सना आं मिथिखागौ आंखौ बेबायदि खालायखायो बिसोरनि थाखाय बिसोरल'सो मोजां आरो आं गाज्रि मोजां बुंनायावनो ओजों मा खालायजाखो बेनिखायनो आं मा बुंदों सना मोजाङै खोनासं जोंफोर सानैनि मोजां मोनलायनायखौबो नोंसा आदाया माब्लाबाबो एक्सेप्ट खालायखाया आरो नोंसिनि आइ आफायाथ' खालायखाया दाथ' नोंसिनि आदायाबो खर' गाज्रि जाना दङ गावनि हिनजावखौबो नागिरना मोनाखै आरो बिनि सायाव नोंखौबो बेबायदि सानखाबाय आरो आंखौबोथ' सैखाया आंनिब्ला जों थाबैनो माबा मोनसे डिसिजन लानांसिगोन नों खालि बुंल' नों आंजों दंफायोना गैफाया आरो जुदि नों आंनि साइड लाया आरो जुदि नों आंजों गैफाया आं साननैसोनि उनाव बे न'निफ्राय ओंखारलांसिगोन मानोना आंबो मोजां मोनला बेयाव थानानै माबोरैबा खालायबाय थायो आंखौ सैया माथो होआ आं बेबायदि खालायबोला सैमा बायदि खालायनाय बायदि मोनो आंथ' सैमा नङा होनबा आं सुखुला थानो नों मा बुङो मा दानसोरां नों जोंहानि न'निफ्राय थांनो ओंखारदों आं हाय सानदोंमोन नों अराय समनि थाखाय जोंहानि न'आव थागोन होननानै आं आइ बाबाजों रायज्लायनानै मोजाङै माने न'आवनो थागोन होननानै दाथ' फैसाखौबो मोनासै नालाय अबाव थांगोन दे जोंफोरो नों आंखौ गारना थांगोन आरो नों आंनि मोजां मोननायखौ बावगारबाय नामा दानसोरां नों मानो बेबायदि बुंदों नों आंखौ बावगारनांगोन नों आंनि न'निफ्राय आंखौ गारनानै थांब्ला नों गुबुन सिख्ला मोजां मोनगोन नों एसेबां नायनो मोजां सेंग्रा नोंखौ सोरबाबाबो मोजां मोनखागोन आरो नों आंखौ बावगारखागोन दानसोरां आरे बाबा नों बेनिखायनोथ' बुंदों आंनि खोथाखौ खोनासंग्रोनाय नों आंखौ मोजां मोनो ना मोना बेखौ बुंदो नों आंखौ फाग्लि बायदि मोजां मोनो ना नों आंनि थाखाय मा खालायनो हागोन बुं नों जा बुङो बेखौनो खालाय नों आंखौ गारनाल' दा गारना थांनाय खोथा दा बुंसै थैगोन आं नों आंखौ बेबायदि गारना थांबोला फाग्लि जागोन आं बेनिखायनोथ' बुंदों सना नों जुदि आंखौ मोननो लुबैदों माने सना आंबो नोंखौ मोजां मोनो नों मिथिखागौ नाथाय नोंसिनि न'नि मानसिया गनायनाय नङा आरो नोंसिनि न'आव ओरैनो बेबायदि एसेबां प्रब्लेम जानानै दङ बेनिखायनो नों जुदि आंखौ मोजां मोनो आंजों थौदो नोंजों नाथाय अबाव नोंसिनि न'आव
दे होमबालाय आं नोंसोर दाहाय लांगोन माब्ला थांगोन बुं आं नोंसोरनि न'आव थाहैगोन बुं आं नोंखौल'सो नांगौ आं नोंखौ मोजां मोनो नों जेरै दोनो जेराव दोनो आं बेयावनो थागोन दानसोर आंनि न'आव मानसिया न'आवनो थांनो हाया जानानै दङ आरो नोंखौ आंनि न'आव लांगोन फाग्लि माथा गरम मा जाखो नों आंखौ लाङो नामा नोंसोरनि न'आव सना नोंथ' बुजिखायो मिन्थिखायो आं बै जायगायाव जों फैनायाव माने नों मिन्थिखागौना सना नों आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासंग्रो नों आंजों थानांगौल'सो नंगौ नङा आंनि न'आवनो था बा अबेबा गुबुन जायगायावनो था नोंनो आंखौ सिनांगौ माने जोंफोरनि मोजां मोनलायनाया जाफुंसो नांगौ नों आंनि हिनजावसो जानांगौ जों सानैबो हाबासो जालायनांगौ नंगौना नङा आं नोंखौ जेरावखि दोना मानो नों आंजों थाफागोन ना थाफाया थागोन आं दानसोर नों जेराव दोनो आं बेयावनो थागोन नों खालि आंखौ गाराल' थांनाङा नों जा बुङो आं बेखौनो मावगोन होमब्ला सना दा जोंफोर सानैबो थांनानै एसे जुगारबो खालायनांगोन ना जेनेबा फैसा नांगोन थांनानै दाबसे जायगायाव थानांगोन रुम लानांगोन मायबा खामानिफोर नागिरनांगोन सेटेलमेन्ट जानांगोन बिजनेसफोर जायखिजाया मायबाथ' खालायनांगोन नङा होमबा जानो थाखाय संसारनि थाखाय लाइफनि फिउचारनि थाखाय बेनिखायनो जोंफोरनो फैसा नांगोन ना नाङा अबाव मोननो जोंफोरो खालि आखाइजों खारखोमाब्लाथ' जानाय नङाना फैसाथ' नांगोन ना जोंफोरनो औ फैसाथ' नांगोन नाथाय आंनि आखायावथ' फैसा गैया ए मूर्खनि जात माने सना बेनिखायनोथ' बुंदों आङो आंनावसो फैसा गैया नोंनावसो फैसा गैया आरो आं जा खोथाखौ बुंगोन ना जोंफोरनि फिउचारनि थाखायसो आं बेफोरबायदि खालायनो थिनदों नोंखौ आं नोंसिनि न'आव फैसा दंना गैया फैसा औ फैसा गेस नोंदि बुंदोंमोन नोंसा आदाया हाबानि थाखाय 6 लाख नामा दिहुनदों होननानै बुंनाया हाबाखौथ' गिदिर खुंनो नागिरदोंमोन नालाय मानसिफोरबो लिंनो नागिरदोंमोन फैसादि दिहुनदों होननानै बुंदोंमोन नोंसा आदाया गावनि हाबानि थाखाय बे 6 लाख फैसाया अबाव दोङो नों नुदोंना नुवाखै अबाव दोनदों फैसाखौ सोरनि आखायाव दङ बे फैसाखौ 6 लाखखौ आं मिन्थिया सोरनाव दंबा नाथाय माने नों आंखौ फैसाखौ थिनदों अरे सना माइनाव रानि जिउ सिखाव नङा बेखौ सिखाव होननानै बुङा बेखौ सिकिउरिटि लाइफनि सिकिउरिटि जोंफोर सानैबो मोजां मोनलायोना मायबा मोनसे अबावबा थाहैनो थाखाय लाइफखौ सेटेल खालामनो थाखाय फैसाखौ नांगोन ना जानो थाखाय मायबा मावनो थाखाय नङाबा जों सानैजों ओरैनो आखाइ गोजा खारनानै मा खालायनो जाहैनो अबाव जों खारखोमानाल' मा जानो थानोथ' नांगोन थांना थानोथ' नांगोन बिनि थाखाय फैसाखौ नांगोन ना जोंफोरनो आरो खोनासं जोंफोर गामियावथ' थानो हानाय नङा आरो खाथि जायगायावबोथ' थानो हानाय नङाना नागिरना लायगोन नुगोन सोरबाफोर जों टाउन एरियायावसो थांनांगोन आरो टाउनावथ' मिन्थिखागौ बेसे दाम आरो गामिफोरावथ' बेबायदि थानोबो हायाना सेंग्रा सिख्ला खारहैनानै हमजागोनसो टाउनाव थाहैनांगोन ना हटेलफोराव साननैसो अबावबा बेयाव फैसा नांगोन ना सना आं खावनो थिनाखै सिखाव होनना बुङा बेफोरखौ गोनांथि होननानै बुङो बुजियाखै सना नों खोथाखौ बुजिदों आं बुजिनाया नाथाय फैसायाबा दा अबाव दं आं मिन्थियाना बेनोथ' सना फैसाया दा नोंसिनि न'आवनो दङ अबावथ' थांनो हाबायाथ' जायासैयानो जेबो खरसायानो ओंखाराखै दाखालिनिफ्रायनो प्रब्लेमा बेफोरनो सोलिगासिनो फैसाखौथ' रावबो सिफायखायाखै न'आवनो थागोन सना प्लिज नों आंखौ जुदि मोजां मोनोबा आंजों सुखि हिसाबाव नों जुदि संसार जानो लुगैदोंबा आंजों फैसाखौ खावथारनांगोन सना 6 लाख फैसा आरो न'आव जा सना बाना जेसेबां नों हागौ गासैखौबो बुथुमजोब बेनिफ्राय जों खारखोमानोसै सानैबो सनाफोरखौबो औ सना जेसेबां जा दङ सना रुफा बेफोरखौबो गासैखौबो लाजोब नांगोन बेफोरखौ जोंनो इयुनाव बुं सना नों खालायगोन ना खालाया फैसा आरो सनाखौ खावगोन ना खावा नाथाय आं माबोरै खावनो माबोरै खालायनांगौ मा खालायनांगौ आं बेफोरखौ गासिबो आं डिटेल्सआव बुंजोबगोन खालि नोङो खावनोल'सो नांगौ हागोन ना हाया बेखौ बुं हागोन सोना मानो हायाबाबो नाजागोन नोंनि थाखाय आं बुंदों आं नोंनि थाखाय गासै जाबाबो खालायनो हागोन आं ट्राइ खालायगोन आं खावगोन आं खावगोन आरो आं नोंखौल' मोजां मोनो आं रावजों सेंग्राजों हाबा जानो हाया आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ नांगौ आंनो जा खालायनांगौ आं सना खावनांगौ फैसा खावनांगौ खावजोबगोन आङो हालायखौ दानसोर आं नोंनि थाखाय जाबाबो खालायनो हागौ थैनोबो हागौ आं औ सना आंबो अन्नानै जोंफोरखौ गावनि न'निफ्रायनो दा होखारहाय जोंहानिनो गावनिनो न' मानो जोंखौ होखारनाङा थानो होथार जोंफोरखौ जों अबाव थांगोन जोंहा रावबो गैया अबाव थाहैनो
बे खोथाखौ नोंनि फिसाज्लाया आगोलनो साननांगौमोन आंनिफ्राय मानो बियो 3 लाख फैसा लानानै थगायनानै बियो आंखौ 3 लाख फैसा लादों आंनिफ्राय लानानै 6 लाख जागोन होननानै बुंदों डाबल फैसा जागोन होननानै आंखौ थगायनानै लादों आरो दा मानसिया गोमानानै दङ बेबायदि खारग'गोन नामा मानसिनि फैसाखौ जानानै अबाव खारग'नो सानदों बेलाय खारग'आ मानसिखौ लोगो मोना माथो जादों बेनि सम्पथिया आंनि जागोन बे न' हा बां गासैबो आंनि जागोन जेब्लासिम बियो आंनो फैसा 3 लाखखौ होनो हाया अब्लासिम बे न'आ आंनि बेनि हाग्रा दोंसेयाबो आंनि खानाय दोंसेयाबो आंनि हानि गुद्रायाबो आंनि गासैबो आंनि नों सोर दानो बे जायगानिफ्राय ओंखारलां अन्नानै निमाहा हो आंनि फिसालानि जानानै आंनो निमाहा बिदों जोंफोर अबाव थांनो बेनो जोंहानि न' अबाव थांनो बिराद बुरै बांद्राय गाबबाय थानाङा सिनायाखै नामा नोंसोरखौदि अननानै बुरै मानसि सिख्ला मानसि सासे थानायखाय अननानै बर'जों बर' होनानै नोंसोरखौ न'निफ्रायल' होखारहरदों नङाब्ला गुबुन मानसि जानांगौमोन सेंग्रा जानांगौमोन बुयै हारा सिफायनानै होगौमोन आं नोंसोरखौ मोनथिबाय नोंसोर हिनजाव मानसि होननानैसो खारग'बाय बेनिखायनो मोजाङै बुंदों आङो माबार बे जायगानिफ्राय ओंखारलां आं आथिं हमनानै निमाहा बिदों आं आथिं हमदों जोंफोरखौ गावनि न'निफ्राय दा होखार जों अबाव थाहैनो जायगायानो गैया बे सिख्ला मानसिखौ लानानै आंथ' बुरै मानसि फाग्लि बायदि अबावबा गोलैना थानो हागोन बे सिख्ला मानसिखौ लाना आं अबाव ओंखारलांनो जोंहा रावबो गैया अननानै थानो आं जोंफोर माबा मोनसे खालायनानै दिनै 100 गाबोन 100 बेबायदि खालाय दारखौ सुखायगोन ना जोंफोरो अननानै जोंफोरखौ दानो हो गावनि न'निफ्रायनो दा होखारो ओइ खेला बुरै खेबसे बुंनायखौ बुजि मोनाखै ना माइलै मोजाङै बुंबाय थानायखौ नाङा आंनो नोंनि 100 200 होनाय फैसाखौ बेफोरबायदि फैसाखौ मोनबोलाय आंलाय मा जागोन मा लाब जागोन नाङा आंनो फैसा नांगौ माने नांगौ आरो जुदि फैसाखौ होनो हाखायाखै नालाय नोंनि फिसाला दाखोरा सिखावा बे सिखा गुन्दाया अबाव खारखोमादों आंनि फैसाखौ लानानै आरो आंनिल' जायाखै बयनिबो लादों बयबो नोंसोरखौ माबा खालायनो हानाय आं नाथाय खालाया बयबो निमाहा होदोंबाबो आं होनो हाया आंनि फैसाया ओरैनो हावायाव ओरैनो फैयाखै आंनि फैसाया दंफाङाव थायनाय फैसा नङा ओरै खाना लाबोबादि मोननाय बिलाइ नङा आंनि फैसाया मोनथिबाय गरसे फाइ हिसाब बेनिखायनो माबार ओंखारलां आंनि न'निफ्राय बे जायगाया दा आंनिसो आरो नोंसोर बिमा बिनानाव जानानै नोंसोरनियाव कन्टेक्ट नाम्बार थायालासिनो थागोन बुंहर फिसाज्लाया फन खालामना बुंहर जेब्लासिम फैसाखौ होनो हाया नोंसोरबो बे न'आव थानो मोना होननानै फन खालामना खिन्थाहर नोंनि फिसालाया ओंखारदों आंनि न'निफ्राय सोर दोङो आंनि बिमाखौ आखाइ थिखांनो फै सिखार थांसै जों थाला बेयाव दहायनिफ्राय मा बुंबाय थादों आङो ओंखारलां होननानै मोजाङै बुंगासिनो ना आरो जुदि मोजाङै बुंनायखौ लाया लावथियासो बुजायगोन नोंसोरखौबो हौवा मानसिफोरखौ जेरैबायदि बुयो बेबायदिनो बुगोन माबार आंनि मेगननि सिगांनिफ्राय गोमालां होनदों नङाब्ला खिन्थु आं बावगारगोन नोंसोर हिनजाव माहारिनि फिसा होननानै ओंखारलां नोंबो सुखुआव थानो मोना जोंफोरखौ गावनि न'निफ्रायनो बेबायदि होखारदों नोंहाबो गाज्रि सम फैगोन आं मिथिगौ जोंहा बिदाया गाज्रि खामानि मावदों होननानै नोंनिफ्राय फैसाखौ जानानै बेबायदि जानानै दोनदों खारखोमादों होननानै नाथाय जों बेसे बुंनांगौ आदाजों जों कन्टेक्ट गैया जेबो मिथिया जोङो आदा दाखोराव दं जेबोखौनो मिथिया जोंफोरो बेबायदि होननायनि उनावबो नों जोंफोरखौ बेबायदि होखारहरदों गावनि न'निफ्रायनो होखारहरदों नोंहाबो पाप नांगोन मिथिखा नोंहा जेबो मोन्थाय गैया जोंफोरखौ गावनि न'निफ्राय होखारहरनो नायगोन नोंबो बेसे सुखुआव बेसे मोजाङै थायो पाप नांगोन नोंबो हारा पाप नांगोन जोंफोरखौ गावनि न'निफ्रायनो होखारहरनाया गांसे पाप नांगोन जा थां पाप पुण्य बेफोर जेबो गैया दानि जुगाव आलसो नांगौ मा लख्रा फैसा जेरै मावनाय एरै फिथाइ आंहा जेबो पाप नाङा नोंनि बिदाया जेरै मावदों आंबो बेबायदि मोनदों आंनि मोननांगौखौथ' आं मोनफिनखानांगोन ना बेनिखायनो जेबो पाप पुण्यनि खोथा फैया बेयाव नोंसोर बायदि मानसिफोरनि दंगि आखलखौ मोनथिया सानदों बिमा बिनानाव जाना फिसाज्लाजों रिलेसन सोमोन्दोआव गैयालासिनो थागोन नोंसोरो रायज्लायालासिनो थागोन कानेक्टआव गैयालासिनो थागोन बेनिखायनो बेबायदि खालायदों आं नोंसोरखौ होखारदों आङो बे रिजननि थाखायनो अब्लासो नोंनि फिसाज्लाया फैसा होगोन हाखौ लादों होनना मोनथिब्लासो नोंनि फिसाज्लाया बे दाखोरा बुन्दा सिखावा अबेनिबा डाबल खालायग्रा बियो 3 लाख फैसा लानानै 6 लाख खालायना होगोन बियो अबेनिबा डाबल खालायग्रा फैसा जाग्रा पापि सिनायाखै आंखौ सिनायाखै बस्थासो आङो बस्था मोनबाय 6 लाख केस बेनोमोन फैसाया दानसेराङा बुंनाय फैसाया बेनो आदाया लाबोना दोननाय हाबानि थाखाय लाबोना दोननाय फैसाया बे 6 लाख फैसाया बेनो दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो 6 लाख फैसाखौ मोनबाय एसेबां नागिरदोंमोन आं नाथाय बे बागुसावसो दोनदों बे पुराना बागुसाव बोराय बागुसाव थेंक गड भगवान दा जोंफोरखौ दानसेराङा आंखौ सासे जानायखौ
जोंफोर सानैबो मोनलायसिगोन जुलि जालायसिगोन जोंफोरनि जुलि जालायनायाव जोंफोर सानैबो सासे जानायाव जोंफोरखौ मोनलायनायाव रावबो हेंथा होनो हाला बे फैसाखौबो मोनबाय दाना आरामसे खारखोमानो हासिगोन आङो दानसोरांजों बबेबा दसे जायगायाव रुजु रुमु रायजो जाहैसिगोन आङो दानसोरांजों सुखि संसार सुखुआव थाहैसिगोन आङो दानसोरांजों फैसाबो मोनबाय मा नांबावगौ आरो आंनो फैसाबो मोनबाय दानसोरांनिबो अननाय दंखायो दानसोराङाबोथ' आंखौ मोजां मोनखायो मालाय सेंग्रा बायदि फाल्थु दंखाया नाथाय बे फैसाजोंल' जाया न'थ' रावबो गैखाया आंनो सनाफोरखौबो नांगौ आं नायनानै दोनखागोन सनाया गद्रेजाव दं खोमा बाजिनो होनो गोनां सनानि लोहाबोथ' बाजिया लांफायाखै हाबिला बाजिनि माबा बे फाग्लि सर नांनाया जेबो नांखायाखै बे सर नांनाया माबा दङ बिनो होदोंमोन आदाया सनानि आसान दंमोन हाबिला बाजिनि थाखाय सनानि आसान आरो लोबो दङ सनाबो दङ दानसोराङा बुंदों आंनि सनाया बुंदों सनाखौबो खावथारनांगोन होननानै बे बाजिनि खिनियाथ' जाबाय आरो आइनियाबोथ' दङ आबैनाबो दङ आइनिया आस्थाम दङ सनानि लो दङ सना दङ आरो लैथोनियाबो दङ सनानि लो आरो सनाबो दङ जायनि जेसेबां सना दङ गासैखौबो खालामलांजोबसिगोन आं मिन्थिगौ सनाया अबाव दङ गद्रेजावनो दङ आरो बयनिबो सनाखौ जयैनो दोनदों आइया बाकसाव दोनदों आं दानो लांना दोनहैखानो होनै मा खालायनो दा आंनिबा फैसाखौबो दानो लांना दोनहैथ'नानै हामखागोन मानोना रावबोथ' बाहायखाया आदायाथ' न'आवनो गैखाया फाग्ला बायदि गिदिंगासिनो न'आवनो थाथिला हाबिलाखौ मोनैनिफ्राय आरो आइयालाय अबाव दांनो बाबायाबोथ' गैया आबैयाबो नागिरखाया फैसाखौ आं लाना दोनखानोसै दानो आरो सनाया आइनि रुमाव दङ गद्रेजनि तालाखौथ' आइया अबाव दोनथाय दयाराव दोन नामा नागिरनो र' दालाय बेफोरबायदि प्रब्लेमनि समाव आइया सना बाना नागिरखाया आं मिन्थिखागौ आरो आइयाथ' सनाबो गानखाया बेफोरखौ नागिरखानाय नङा आङो सनाखौबो दानो नागिरनो हानानै बेगफोराव सोनानै दोनखानानै रेडि खालायखानानै दाहाय हराव खारखोमा लांसै आङो औ बेनो मोजां जागोन माबार रावबो गैयावनो खामानिखौ सेटआप खालामना दोनखानोसै आङो